गुथि काजलगाव दख'रानि जि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बिथांमोननि जि गोसोखांथि जे जोलुर बादायलायनाय दिनै जोबथा फाइनाल। दा बेहाय मोननै टिमा बाहागो लादों। बेहाय काजलगाव दख'रा आरो दांथल दख'रानि गेजेराव दा बिथांमोननि जे गेलेनाय जाहाथे इयुनाव बिसोरनि जे गेलेनाया जाहाथे गोजौ फारसे दावगाहोनो हायो, जों बेखौ मिजिंथिदों। आरो लोगोसे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जि खेलखौ होबाय थादों बिथांमोननिसिम आङो गोजोननाय जासिहरदों, जाहाथे फैबाय थानाय समाव जे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे गावसोरनि आदब खायदाखौ लानानै जे फरायनायजों लोगोसे गेलेनायाबो दावगाहोनो हायो, आं बेखौ मिजिंथिबाय। आरो लोगोसे चिरां जिल्लानि जे ओनसोलाव जे रायजो राजा बिथांमोना जे दिनै लैहोर लैहोर नायनानै गोजोननायखौ लाफैदों, आं बिथांमोननिसिमबो गोजोननाय बावहरदों। आरो लोगोसे चिरां जिल्लानि जि गेलेनायाव जि ओनसोलाव जि आबहावा सोरजिनाय बियो जाहाथे फैथों, आं बेखौ मिजिंथिबाय। आरो लोगोसे फैबाय थानाय समाव चिरां जिल्लानि जायफोर गेलेगिरि बिथांमोना जोंनि दा जे सोलिबाय थानाय गेलेमु जे आयदायाव फारफ्रोमथिंबो जाहाथे जौगानो हायो, आं बेखौ मिजिंथिबाय। बे गेलेनायनि दिनै जे गुथि बड'लेण्ड मुंख्लं बेखौ खुंनाया दिनै फाइनाल हिसाबै जोबनानै फैबाय। गेलेगिरि देरहासार बिथांमोननो माबा मोनसे प्लेटफर्म जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जे सानदों आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जे हास्थायदों, बिथांमोना जाहाथे गेलेनायजों लोगोसे आरो फरायनाय आरो बिथांमोननो जे गभर्नमेन्ट जे बिटिआर गभर्नमेन्ट दं, बिथांमोना जे बिथांमोनाबो सानदों जायखिजाया प्लेटफर्म होनांगौ। आरो फैबाय थानाय समाव बिटिआरनि जि मोनसे टिम जागोन बेहायबो बिथांमोना बाहागो मोनथों, आं बेखौ हास्थायदों। आरो टिमाव मोननायजों लोगोसे बिथांमोननि केरियारा जाहाथे मोजाङै जे स्टेट लेभेल, नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल गेलेनो हायो। आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जे दा ISL जानाय आरो दा रिसेन्टलि जे बिटिआर ओनसोलाव जे इन्टार सिक्स सिडिउल काउन्सिलनि जे 10था जे काउन्सिल बेहाय गेलेगासिनो दङ, बेहायबो इयुनाव जाहाथे बिथांमोना सेलेकसन जानानै बिटिआर ओनसोलनि जे बड'लेण्ड टिम जानो हायो, बेहाय बाहागो लानो हायो बिथांमोना, जाहाथे प्लेयारा जाहाथे सेलेकसन जानानै बेहाय गेलेनो मोनथों। आरो बेहायनो लोगोसे बिसोरनि केरियारखौबो गभर्नमेन्टआ जाहाथे बिथांमोननि थाखाय जे होनो हायो, आरो लोगोसे बिथांमोननि थाखाय माबा मोनसे सुबिदा होनो हायो, बेखौ मिजिंथिनाय बड'लेण्ड मुंख्लं खेलाखौ फुटबलनि अनगायै गुबुन गुबुन खेलाबो होनाय जायो। बेखौथ' दुलाराय बर' फरायसा आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेहाय जोङो जयै गुबुन गुबुन बिथिङावबो बा गुबुन गुबुन आयदानि जे खेल बेहाय आन्सलिक वाइसै बा डिस्ट्रिक्ट वाइसै जे काबादियानो जा बा भलिबलानो जा बेखौ होबाय थायो। सेन्ट्रेलि जे दुलाराय बर' फरायसा आफादा मुंख्लं हेलेना गायदिनिबो जे काबादि होयो आरो सोमला बसुमतारिनि जे भलिबल बेखौबो होयो। आरो लोगोसे गावबागाव जिल्ला ओनसोलाव जिफोर एस'सियेसनफोर दङ, स्पर्टस एस'सियेसन, बिथांमोनाबो जाहाथे बे खेलखौ होयो बा गुबुन गुबुन खेलखौ जाहाथे बादायलायनायाव गेलेहोनो हायो, आं बेखौ खावलायबाय। फैबाय थानाय समाव उन्दै उन्दै गथ'फोरखौ गेलेनायाव माबायदि बाहागो लानांगौ बेनि सोमोन्दै। बे मोनसे जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंहा थांखि दङ जे आन्डार 13 फुटबल बेयो जानो थांगासिनो दङ नभेम्बर दाननि गेजेराव। बेहाय जोङो बिसोरखौ आन्डार 13खौ प्लेटफर्म होनो थाखाय जोङो बेखौ गेलेहोनानै लोगोसे जोङो केरियारजों लोगोसे आरो एडुकेसन जे एकाडेमिक सिस्टेमाव जोङो बेखौ लांनायनि हास्थायदों। आरो डिस्ट्रिक्टफोराव जाहाथे मोनफा मोनफा जे एडुकेसनजों लोगोसे बिसोरनि एडुकेसन जे सोलोंथाइ बियो जे एकाडेमिक लाइनाव लांनो हायो। आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर गभर्नमेन्टजों जोङो खेबसे सावरायखांबाय। आरो बेहाय गासैबो जे डिस्ट्रिक्टनि DSOफोर, डिस्ट्रिक्ट स्पर्टस अफिसार आरो लोगोसे ओनसोलनि जे दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो ज' सावरायदोंमोन। आरो बेहाय जोङो बे एकाडेमिक केरियारजों आरो बे गेलेनाया जे आन्डार 13निफ्राय लानानै गोजौसिम दावखोलांनो हायो। आरो लोगोसे स्टेटआव जे थांनो थाखाय जे लिंक आप खालामनांगौ, बेहाय आसाम फुटबल फेडारेसननि जे मानगोनां गाहाय नेहाथारि। बिथाङाबो जोंखौ साजेसन होदों जे फैबाय थानाय समाव डिस्ट्रिक्ट लेभेल गेलेनानै स्टेट लेभेल, नेसनेल लेभेल गेलेनो हायो। बेहाय जाहाथे गेलेगिरि बिथांमोना पार्टिसिपेट खालामनो हायो, बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सानदों जे बिसोरनि थाखाय जोङो केरियारजों लोगोसे लिंक आप खालामनानै बा बिसोरखौ दावगाहोनो थाखाय जोङो बेखौ स्टेट लेभेलसिम दैथायहरनो हायो, बेखौ दिनैनि मिथिनो थाखाय हायो। जे खेला फाइनाल देरहानायनि थाखाय गोग्गाथाव बान्थाया मा जागोन? गोग्गाथाव जायबो दिनै जि टिमा मोननैया बाहागो लाबाय, जाहाथे बिथांमोना दिनै देरहानाया, जाय देरहायो बिथांमोना गोजोनगोन आरो सेकेन्ड रानार्सआबाबो गोजोनगोन। जायखिजाया गेलेनायाव मोनसे इन्जयमेन्ट लानांगौ बे आरो लोगोसे बिथांमोना दिनैनि जे नायग्राफोरखौ गोजोन होनो हादों। गिबियावनो आङो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि, लोगोसे बड'सा बे रादाबनि जाहाथे गासै रादाब बुथुमगिरि आरो रादाब नायगिरि बिथांमोनखौ आङो काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आंनिफ्राय आरो दख'रा आफादनिफ्राय गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिग्रोबाय। जोङो काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनैहाय फैयै फैयै बे बोसोरावहाय 9थि बड'लेण्ड मुंख्लं जि ट्रफि जोलुर बादायलायनाय, बियो दिनै फैयै फैयै जोबथा बियो गेलेनाय फैबाय। जोङो बे खेलाखौ जे होनायनि जि मेन उद्देश्य, बियो जोंनि थांनाय गोलाव समावहाय जायफोरा मुंख्लं जालांबाय, जोंनि हारिनि थाखाय, जोंनि समाजनि थाखाय, जोंनि जौगानायनि थाखाय बिथांमोनखौ गोसोखांनानै आरो बिथांमोननि जि मार्टियार्स जालांनाय, जि अबदान होलांनाय, बिथांमोनखौ जोङो सनमान होनांगौनि थाखाय जोङो काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ गुबुन गुबुन एक्टिभिटिसनि गेजेरजों आरो नैबे एक्टिभिटिसखौबो जोङो लांफानांगोन, बेखौ मोन्दांथिनानै जोङो बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। आरो लोगोसेनो जोङो जोंनि जिनिखि इयुन जेनेरेसन, बे जेनेरेसननि गेजेरावहाय जोङो जोलुरनि जि फोथार, बे फोथाराव जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे मोजां मोनसे गाव गावनि केरियारखौ दानानै लानो हायो, गाव गावनि मोनसे बे जोलुर फोथारावबो बा जोलुरनि गेजेरजोंबो गाव गावनि मोनसे प्रफेसन, बे प्रफेसनजों आवगायलांनो हायो, बे नोजोरखौ लानानै आरो गुबुन फारसे जोङो जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे बायदिसिना थासारिजों गोफबनानै थाया, बे बिथिंखौ नोजोर होनानै काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ होबोबाय थानाय जादों। आरो बिनि अनगायैबो जोङो गोबांथार हाबाफारिखौ जोङो खालामबोबाय थानाय जादों, जेरैहाय सोलोंथाइ बिथिङाव बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। आरो लोगोसेनो नैबे जोलुर बादायनायनि अनगायैबो जोङो भलिबल, काबादि, बेबायदि गोबां रोखोमनि हाबाफारिखौ जोङो होबोबाय थानाय जादों। दिनै बे फाइनाल गेलेगिरिफोरनि थाखाय, देरहानायफोरनि थाखाय मा बान्था? दिनैनि बे जोबथा बादायनाय बे हाबाफारियावहाय जायफोरा दिनै, आङो बुंनो लुबैदों, बे हाबाफारियाव मोननै राफोद हान्जाया बावहाय बाहागो लादों, दांथल दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिनि एगेन्स्टआव बा बिनि हेंथायै गेलेगोन काजलगाव दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद। जायफोरा दिनैनि बे जोबथा बादायलायनायनि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव देरहासार जागोन, बिथांमोननो जोङो 15,000 बे बान्थाखौ हरनाय जादों आरो लोगोसेनो ट्रफि बे बान्थाखौ हरनाय जागोन। आरो जायफोरा रानार्स आप जागोन, बिथांमोननो 10,000 बान्था, लोगोसे ट्रफि बेखौ हरनाय जागोन। आरो लोगोसे दिनैनि जि जोबथा बादायलायनाय बे हाबाफारियाव जाय माने मोजांसिनै माने गावनि जि टेलेन्ट, बे टेलेन्टखौ दिन्थिफुंनो हायो, बै गेलेगिरिनो जोङो 2000 बान्थाजों लोगोसे मोनसे गोसोखां मोनसे काप बेखौ हरनाय जागोन। बेबायदि खेलाखौ बोसोरफ्रोमबो होनाय जायो नामा? नोंगौ, जोङो काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि खेलाखौ जोङो थांनाय गोलाव समनिफ्रायनो जोङो होबोबाय थानाय जादों। देग्लाय बियो 9थि हाबाफारियाव हाबबाय आरो फैबाय थानाय समावबो जोङो बे एखे स्पिरिटजोंनो आरो बिनि जों मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै, मुंख्लंफोरखौ मान होनानै आरो जोंनि जेनेरेसनखौ जोङो माबोरैहाय जों मोजां मोनसे दिग होलांनो हायो, बे नोजोरखौ लानानै जों फैबाय थानाय समावहाय बिनिख्रुइ साबसिनै, साबना हामनायै आरो बिनिख्रुइ मोजांसिनै जोङो बे हाबाफारिखौ होलांबाय थागोन, लांबाय थागोन, बेखौ आङो फोरमायबाय।